yagai cengkaya Arang yagai cengkaya Boson nilai jorabai Boson nilai jorabai Kali nilai jorago Kali nilai jorago Belai belai masate Belai belai nasate Laci kiri taonde Laci kiri yang kalai Koro ya na kulumbe Koro ya se cengkaya Koro ya se cengkaya Boson nilai jorabai Kali nilai jorago Boson ni se cengkaya Boson nilai jorabai Boson nilai jorabai Kali nilai jorago Boson ni se cengkaya Laci kiri taonde Laci kiri yang kalai Koro ya na kulumbe Koro ya na kulumbe Hey Korea hey Natal muya cahaya Koro ya bai cahaya Koro ya bai cahaya Raja mayung cahaya Koro ya se bai bele Kapang tengah hai bo Kilo kaya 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 Kala moy jam lebel Koro ya se bai bele Laci kiri taonde Laci kiri yang kalai Koro ya na kulumbe Koro ya ni terago Koro ya ni kuriyog Tungo basa palai ni Aku kuku malai ni Shumi se cengkayo Hey Korea hey Akai no bosor katal khai sakangni जों khai दिनै पहिला सालसिनि रमै तागो लालाय नाखल जालाय माने जिनि बुसनि कपिरनानि हिनाय ओमफ्राय दिनै बायदि जों साल दगंखा जिनि गगंखा जे जिनि हुकुम मुकुम जे जिनि रीति नीति उद्देश्य अंखा जे चिनि बसर गोजाम थाङै बसर कटाल जे सपाय माने अमनो रगै बिसि कटाल हिनो बिसि कटाल बुसु पालायलायो ओमफ्राय अ बुसुनो रगै जों कामि कामि नगबै थाङै चिनि हदानि बर' रंनो ककपिर लायो जे चिनि सिरि सिटिनि रायदानो रगै रमै तनिनानै बागै जों बुसुनो हहम ददम अवान थाइवान चालाय माने बिसिंतै अक्रा साक्रा रंनो बरम रि माने बिसिंतै खुलुम कबा खलायै जे खुलुम लायै चिनि बुसु पालाय माने अबनो साल कदकमा रमै किसा चिनि अमो कलकमा हायं तंखा कामनो तैसा सिसारिनान बागै जों अ साल चिनि बुसु बेराय माने बिखाक्तिके जों नगबै ककपिर लायमा पान्दा खलायलाय माने तिनि के सालदकनि साल नरकनि जे कामि कामि नक नक जे बेरायलाय माने तामो थिम बक तक नतलाङै नरक नग नग कामि कामि थाङै सा कामि कामि थानि बिखाक्तै कामि कामि नग नग थाङै बेरायलाय माने मेन टीम नोंखा बुसु चिनि हुकुमु बुसु चिनि मुकुमु बुसुनो जों ग्राखे रमै तनिना नांनाय बुसु सारा तै चिनि कुनुया हायता हेंके अ जागा बुथुब्रक दङ ए बोरै बुथुब्रक दङ अमरक बेबाक मिलुयै जों तिनि अ भलन्टियार्स मेन नोंखा त्रिपुरा सोलोंनाय बुथुब स्टुडेन्ट अर्गानाइजेसन जाय रगनतियै अ कामि कामि ककपिर माने पान्दा जों खलायलायो बो जागा बुसु कायजानाय ताकलाय बो ताकलाय स्टेट लेवल बुसु फेस्टिवल खलायजानाय मनु बंकुल स्कुल माथो अमंका एडवांस बुसु हंके 13 14 हंके ताकलाय किसा एडवांस खलायका 11 12 तारिखो मनु बंकुल जों बुसु खलायनानै थाङै दङ आजा नावखे लं ट्राय बेले सिमो दे अम हायके बुसुनि ककपिर ना ता आलका रगो दे पिरदि प्रत्येक जागावनो अम हाय इंको खलायबायो चिकन के चिनि अ लं ट्राय बेलेवो हंके बुसु बेरायमा साल चिनि बुसु बेरायमा साल हनै जों नंखा लायखा हंके तै गुबुन एरिया रगो हंके गरिया बेरायमा साल सेना बेरायमा साल अम हायके इंको खलायलाय दङ तिनि ओलानि कामि अम ईशान रुवाजा पारा हिनजागो हंके अ ईशान रुवाजा पारा वनो जों थानानि बुखाग लामरि दङ किसान रजा पाराव बुसु फेमिलि दं ईशान रुवाजा फेमिलि 100 থেকে 120 फेमिलि रक दंनाय